खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोजोन गोरोबथाया आसाम मेघालय सिमायाव गोजोन लाबोगोन आरो माइनि आबाद मावनाया जागायफिनगोन। गुवाहाटी पुलिसआ न'आव सिग्रोमना झान्डि मुन्डाजों जुवा गेलेग्रा सा 17 सुबुंखौ हमदों। एबसुआ 21 नबेम्बर खालि जन्तर मन्तराव सोमावसारगोन। बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय खावलायो। आसामनि पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ 23 अक्ट'बरनिफ्राय बेखेवफिनगोन। हिमन्त बिश्व शर्माया बाक्सायाव 15 अक्ट'बरनि दाङाबाजियाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो चेक होदों। हिमन्त बिश्व शर्मा, आंनि बिबान एंगारनाया खावसे सोमावसारनायखौ बन्द खालामगोन आरो आद्रा थानाया थाथ'गोन जुदि गौरव गगैआ गिबि मन्थ्रि जायो। दुलाराय आसाम चुटिया जाति जथुम्माया एसटिनि थामोनथाखौ लानानै हादोरसा सोरखारनो जोबथा सामोल होयो आरो गोबां बिबांनि हेंथा सोमावसारनायनि हुमखि होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गोजोन गोरोबथाया आसाम मेघालय सिमायाव गोजोन लाबोगोन आरो माइनि आबाद मावनाया जागायफिनगोन। आसाम आरो मेघालयआ सा सिमानि दाङाबाजिखौ खमायनो थाखाय मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों, जायनि गेजेरजों आबादारिफोरा माइ आबाद मावबाय थानो हागोन। बे गोरोबथाया 8 अक्ट'बर खालि हिंसायारि दाङाबाजिनि उनाव जादों, जायनि जाहोनाव आसामाव टपट गामिनि अरिबेल टिमुङा जिउ गोमादों। मख'जाथाव दावगानाया 20 अक्ट'बर खालि कान्डुलिनि आसाम बर्डार आउटपस्टआव मोनसे गोरोबलायनाय मेलनि गेजेरजों जादोंमोन, जेराव सोनाब जयन्तिया हिल्स आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लानि बिबानगिरिफोर, गागि पुलिस अफिसारफोर आरो हारिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मोन्नैबो माहारिया गोजोन थासारि लाखिनो, नायबिजिरनायाव हेफाजाब होनो आरो आबाद दैखांनाय बोथोरनि समाव आबाद मावनायखौ जेबो हेंथा गैयाजासे आवगायलांनो थाखाय खोथा होदों। मावख'गिरिफोरा बांद्राय जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय संयम, रानलायनाय बिबान आरो आबुं गोरोबलायनायनि गोनांथिखौ फोरमायदों। बे गोरोबथाया आसाम मेघालय सिमायाव फोथायनायखौ गोदानै दाफिननाय, जिउ खुंनायखौ रैखाथि होनाय आरो गोलाव समनि दिदोमथि लाखिनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान होननानै सानजायो। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटी पुलिसआ न'आव सिग्रोमना झान्डि मुन्डाजों जुवा गेलेग्रा सा 17 सुबुंखौ हमदों। आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि सायाव गोख्रों सिग्रोमनानै गुवाहाटी पुलिसआ समबारखालि लाल गणेश ओनसोलनि गंसे न'आव हरनि गेजेराव सिग्रोमनायनि गेजेरजों सा 16 सुबुंखौ हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे हानजाखौ मुंदांखा बेटिं गेलेग्रा झान्डि मुन्डा गेलेबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन। जायगानिफ्राय जुवा गेलेनाय मुवाफोरखौबो जब्द खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरा गुवाहाटीनि गुबुन गुबुन ओनसोलफोर जेरै हेंगेबारि, बरबारि, हाथिगाव आरो लाल गणेशनिफ्राय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। गासैबो दायनिगिरिफोरखौ थि आयेनारि राहानि सिङाव दाय होनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा रायजो राजाफोरखौ सांग्रां थानो आरो गावसोरनि ओनसोलाव जायखिजाया आयेन बेरेखा जुवा गेलेनायखौ खौरां होनो बोसोन होदों। थामथि खौराङाव दङ। एबसुआ 21 नबेम्बर खालि जन्तर मन्तराव सोमावसारगोन। बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय खावलायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै मोनसे जर'खा मोगा-मोगियाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि मिरु सोरखारा 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनायाव जाफुंसार जानो हायाखै, जायखौ बिथाङा बिटिआर गोरोबथानि गुबै सार होननानै बुङो। बर'आ बुङो दि एबसुआ 21 नबेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे धर्ना हाबाफारि लानो बिथांखि लादों, जेराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरनि गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय दाबि खालामनाय जादों।
बिथाङा बुंबावो दि समायखिराफोरखौ खनले खनले खालामदोंब्लाबो गोरोबथानि गोबां गोनां सर्तफोरखौ मावफुंनाय जायाखै। बिथाङा मिजिंथिदों दि हाग्रामा महिलारीनि दैदेननाय गोदान काउन्सिल सरकारा बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय थिरांथा लागोन। थेवब्लाबो बिथाङा बे बाथ्रायाव नोजोर होनानै बुङो दि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजासिम एबसुआ गावनि सुबुंदारारि सोमावसारनायखौ मावबाय थागोन। बेनि सिगां 12 अक्ट'बर खालि क'क्राझारनि बड'फा हारिमुआरि कमप्लेक्सआव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बर'आ 8 अक्ट'बर खालि रङियायाव जानो गोनां स्पेशेल रिप्रेजेन्टेटिभफोरनि मेल आजावनाय गुबै थांखिफोरखौ फोरमायदों। आफादनि अक्ट'बरनि जोबनायाव गासै जिल्लाफोराव रेलिफोर आरो नबेम्बराव दिल्लीयाव हेंथा दिन्थिफुंनायनि बिथांखि लादों। मोन 6 हारिफोरनो फारिलाइ हारिनि मान होनायनि थांखिनि सोमोन्दै एबसुआ मोन 14 थागिबि आसामनि हानजाफोरनि सिनायथिखौ रैखाथि होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। आफादआ 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ थाबैनो पास खालामनो थाखाय पार्लियामेन्टखौ खावलायो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरिखौ 23 अक्ट'बरनिफ्राय बेखेवफिनगोन। आसामाव थानाय पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरिया 23 अक्ट'बर 2025 बिस्तिबारखालि दैज्लां बोथोरनि थाखाय बन्द थानायनि उनाव दावबायारिफोरनि थाखाय फिन बेखेवफिनगोन। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बारहुंखा आरो अखाजों खहा जानाय गासैबो इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ खुलिफिननायनि सिगां थि खालामनाय जाबाय। गोजां बोथोर फैनायजों लोगोसे सेंक्सुवेरियाव ओनसोलारि आरो गुबुन हादोरारि गोबां दावबायारिफोरखौ गोसो बोनो हागोन होनना साननाय जादों। गुवाहाटीनिफ्राय 35 किल'मिटारसो गोजानाव थानाय मरिगाव जिल्लायाव थानाय बे सेंक्सुवेरिया 38.81 बर्ग किल'मिटार गुवाराव गोसारनाय आरो बेयो बुहुमनि मुंदांखा भारतारि मोनसे गं गोनां गान्दानि जौसिन रोजाथिनि थाखाय मुंदांखा। गिबि साननिफ्रायनो दावबायारिफोरा जिप आरो मैदेर साफारि मोन्नैनिबो रंजानाय लानो हागोन। बाथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया बाक्सायाव 15 अक्ट'बरनि दाङाबाजियाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो चेक होदों। आसाम सीएमआ बाक्सायाव 15 अक्ट'बरखालि दाङाबाजियाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो राङारि मदद होदों। मैया 21 अक्ट'बरखालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बाक्सा जिल्लायाव थांनानै 15 अक्ट'बरखालि जिल्ला जोबथेसालिनि बायजोआव जानाय हिंसायारि दाङाबाजियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ लोगो हमहैदों। देंखो आइकन जुबिन गार्गनि थैनाय जाथायनि सा 5 दायनिगिरिफोरखौ गोख्रों पुलिस रैखाथिनि सिङाव जोबथेसालिसिम लांनाय समाव बे हिंसाया जादों। जायगानि सुबुंफोरा ज' जादोंमोन, जायनि जाहोनाव अन्थाइ खुबैदों, पुलिसनि गारिनि खिरखि बायदों आरो पुलिस मावख'गिरि, खौरांगिरि आरो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे खमैबो 20 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। गावनि दावबायनाय समाव गिबि मन्थ्रिया सानै जोखोम जानाय नोगोरारिफोर दीपक मेधी आरो बिद्युत कलिता बिथांमोननो सोलिबाय थानाय फाहामथाय होनायाव हेफाजाब होनो थाखाय सासेयाव 2 लाख रांनि चेक होयो। जाथायनि उनाव जोबथेसालिनि सोरगिदिं रैखाथि गोख्रों खालामनाय जायो आरो दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्ला जोबथेसालिनि गोदानै बांहोनाय गोजौ रैखाथि खोन्दोआव दोननाय जादों। 6थि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्मा। आंनि बिबान एंगारनाया खावसे सोमावसारनायखौ बन्द खालामगोन आरो आद्रा थानाया थाथ'गोन जुदि गौरब गगैआ गिबि मन्थ्रि जायो। 21 अक्ट'बर 2025आव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया हारिमुआरि आइकन जुबिन गार्गनि थैनायखौ लानानै बावैसो जानाय सोमावसारनायनि सायाव बिबुंथि लाखिनानै फोथायथि गोनां बिबुंथि होदों। बिथाङा बुङो दि जुदि आं दिनै बिबान एंगारगोन अब्ला खावसे सोमावसारनाया थाबैनो बन्द जागोन आरो जुदि गौरब गगैआ गिबि मन्थ्रि जायो अब्ला गुबुन खावसे सोमावसारनायफोराबो जोबगोन। शर्मा बिथाङा बुङो दि बे सोमावसारनाया गुबैयै जुबिन गार्गखौ न्याय मोननायनि थाखाय नङा। बे सोमावसारनाया जुबिनखौ न्याय होनायनि बाथ्रा नङा होनना बिथाङा बुङो। बिथाङा जुबिन गार्गनि थार अनसायगिरिफोर आरो बिथांनि फैनायनि उनाव नुजानाय मोनसे गोदान हान्जानि गेजेरावबो फाराग दिन्थिदों। बिथाङा गोख्रोङै बुंदों दि जुबिन गार्गआ सिगां रोजाबगिरिखौ सोंखारिदोंमोन। बाक्सा जिल्ला ओनसोलाव जानाय हिंसायारि दाङाबाजिखौ लानानै शर्मा बिथाङा ओनसोल नागारना थांनाय जायगानि लाइमोनफोरखौ फैनानै हेफाजाब होनो खावलायो। बिथाङा बिथांमोनखौ खोथा होयो दि जाय बिथांमोनहा गोसो जानानै पुलिसनि खाथियाव थांनानै बिबुंथि होयो बिसोरनि सायाव सरकारा जेबो राहा लानाय नङा।
बिथाङा बेखौबो दाबि खालामदों दि माखासे खौरां बिजोंफोरा बांद्राय बारायनानै फोसावनाय खौरांफोर फोसावगासिनो दं, जायनि थाखाय बिथाङा फोथायो दि बेनि थाखाय गोनांथि गैयै टेनसन सोमजिहोदों। जोबनायाव शर्माया न्यायपालिकानि सायाव फोथायनायखौ बुंफिननानै बुङो दि सोरखारा गोरोन्थि खालामोब्लाबो न्यायपालिकाया गोरोन्थि खालामा। गोजौ बिजिरसालिया नायबिजिरनायखौ जागायबाय। बिथाङा बुङो दि बे केसनि थाखाय फास्ट ट्रेक कर्टबो दानाय जादों। स्निथि खौराङाव दङ दुलाराय आसाम चुटिया जाति जथुम्माया एसटिनि थामोनथाखौ लानानै हादोरसा सोरखारनो जोबथा सामोल होयो आरो गोबां बिबांनि हेंथा सोमावसारनायनि हुमखि होदों। 21 अक्ट'बर 2025आव दुलाराय आसाम चुटिया जाति जथुम्मा ASCJS आ हादोरसा सरकारखौ 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आसामनि चुटिया हारिखौ शिड्युल्ड ट्राइब ST महरै गनायथि होनो खावलायदों। हानजाया बुङो दि हारिनि खावलायनाया बावैसो नङा, जाय 1979 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, आरो बे बाथ्राखौ दाबि खालामो दि चुटियाफोरखौ मावख'आरि महरै ब्रिटिशफोरनि खुंथायनि सिङाव मोनसे अनुसूचित जनजाति महरै गनायनाय जादोंमोन, नाथाय उदांस्रिनि उनाव बे बिमुंखौ खोमाना लानांदों। जथुम्मानि दैदेनगिरिफोरा मोनसेनि उनाव मोनसे हादोरसा सोरखारफोरखौ लाथिख' खोथा होनाय आरो चुटिया सिनायथिखौ राजखान्थियारि थांखिनि थाखाय बाहायनायनि थाखाय सोंखारिदों। बिथांमोनहा हुमखि होयो दि जुदि सोरखारा गोथार गोसोजों खामानि मावाब्ला बिथांमोनहा गेदेर सोमावसारनाय हाबाफारि लागोन आरो बिसायख'थियाव हेफाजाब होनायखौ बोखारगोन। बिथांमोनहा बुङो दि बिथांमोनहा सानदों सरकारा ST स्टेट्सनि सायाव रिपर्टखौ 25 नबेम्बरनि गेजेराव जमा होगोन होनना, आरो जुदि सम सिमाया फेलें जायोब्ला गोख्रों राहा लागोन होनना हुमखि होयो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।